ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो इथा गाथनि खालामना देखायगोन नोंथांमोना नाय। नै बेयो जोंहा फादारा मस्ला बानायना होग्रा, आं गाथनि खालामग्रा। फादारजों जे गाथनि खालामदो ओरैनो स्टेपसो होयो, न'नि स्टेप ओरैनो गाग्रा आथिं गानानै उनथिग्रा स्टेप बानायदो मोनसे। फाइनालि इथाया गाथि जाबाय, दा गाथिखांजोब्बाय। दा बेयो खला होदो अरथाबनायनि थाबनो, खला होखांनायनि उनाव नायो मस्ला होबाय, गाथनि खालामनाय बायदि खालामसिगोन। मिस्ट्रिनि खामानिया बेसे खस्थ' दिनैसो मोनथिबाय। सिं सालायदो इखिनि इसेल' स्टेप बानायनायावनो, सहस नुयो मालायखौ मावनायाव, नाथाय गोबां खस्थ' मोनदों इखिनियावनो।